आङो बिटिसिआव हारिमु बिफानखौ सिगांबो खनसे नायखांबाय आरो दा हारिमु बिफानखौ होफिनदों। हारिमु बिथिङावबो हारिमु बिफानावबो कालचारेल एफेयार्सआवबो मावनो गोनां बिराद खामानि दं बर'फोरनि ट्रेडिशनेल फुड, ट्रेडिशनेल जिखिनि ड्रेस, कस्टिउमफोर बेफोरखौ माने नेशन वाइड प्रसार खालामनायनि मावनो गोनां खामानि दं। जोंनि अस्तादफोरनि आरो जोंनि जे दा बागुरुम्बा दोहौ प्राइम मिनिस्टार नायफैदों, दा बागुरुम्बाखौ माने नेशनेल लेभेलाव जितु फक डेन्स हिसाबै बेखौ माबानांगौआ सिक्रिटि लानांगौआ बेबायदि खामानि कालचारावबो मेला दं। आरो बुंनो थाङोबा जुदिव डिपार्टमेन्टआव थाखा फैसा बारा थाया, थिखादारि डिपार्टमेन्ट नङा, किन्तु बाव मावनो गोनां गोबांथार खामानिफोर थाबाय आरोखि ट्रेडिशननि। आरो बर'निल' नङा, बिटिसि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि गोष्ठिफोरनि कालचारेल डेमनस्ट्रेसन, बिनि आपलिफ्टमेन्ट, बेफोरनि खामानि मावनांगोन। जोङो कालचारेल एक्सचेन्ज खालामबाय थादोंमोन आं थानाय समावबो। जोङो दायो जिल्ला वाइजआव कालचारेल एक्सचेन्जफोर लागोन। फैबाय थानाय समाव सेन्ट्रेलि कालचारेल एक्सचेन्ज जागोन आरो जोंनि गुबुन गुबुन जाथि गोष्ठि बिटिसिआव थानाय हारि हारिसाफोरनि कालचारखौ जोङो प्रमट खालामनो थाखाय अनसुंथाइफोर होनायनि राहा लामा लागोन। देग्लाय बिरगोस्रि हारिमु आफादनि रुफाथि फोरबो। नैबे समाव जोङो बे रुफाथि फोरबोखौ मोजाङै मोजां फालिनो थाखाय बिनि बानजाय आफाद आरो बिरगोस्रि हारिमु आफाद लोगो नांनानै मोनसे मावखुलि बेखेवदों, मावखुलि लानाय जादों। बेखौ आङो आनुষ্ঠাनिक बेखेवफैदों। देग्लायनि रुफाथि फोरबो बिरगोस्रिनि मोजाङै मोजां जालांगोन होनना जों आसा लाखिदों। बरिसर टाउनशिपआव बर'नि बेयो मोनसे मख'जाथाव हाबाफारि। जोङो गावखौनो दुगानाय मोनो, मानो होनबा जोङो सिगांनि समाव बरिसर टाउनाव बर'नि बेबादि अनुस्थान फाथिनो जों हायाखैमोन। जि समनिफ्राय बिरगोस्रि गायसननानै बे फालिनाय जादों, एखेबारे टाउनखौ दखल खालामनानै बर'फ्रा मोनसे बेबादि हारिमुनि गुबुन गुबुन हाबाफारिफोर लानाय, बियो जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय आरो गरेस्वर ओनसोलनि जोबोद माने दुगाथाव बाथ्रा। जोङो बिरगोस्रियाव बोसोरफ्रामबो फैयो, बिराद मोजां नाङो हाबाफारिफोरखौ। देग्लाय आरो साबसिन जासिगोन रुफाथि फोरबो हिसाबै। आरो नैबे जेराव जोङो फोरबोखौ फालिनो लादों, बियो बिराद मोजां जागोन होननानै आङो आसा लाखिदों। जिहेतु बाव जोङो पार्क बानायबाय थादों, बाव मोनसे मोजाङै साजायोबा बियो देग्लायनि रुफाथि फोरबो फालिनाया जोबोद मोजां जागोन आरो बयनिबो मदद आरो हेफाजाब बिनाय थाबाय। बयनिबो थाखाय बागै आंनि हामलायनाय बावबाय। बयबो मिथिगौ देग्लाय जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायावहा रुफाथि मायथाइ बैसागु फोरबो फालिनो जों थांगासिनो दङ। आरो बे बिथिङाव जोङो बानजाय आफाद मोनसे गोख्रोङै दानानै होदों। आफादगिरि महरै जोंनिया धनन्जय बसुमतारी, नेहाथारि खदा बर', ओमफ्राय बिसोरनि दैदेननायावहा बिरगोस्रि हारिमु आफादनि रुफाथि मेथाइ, बे रुफाथि मायथाइया गाजा गोमजायै खुंजागोन होननानै जों आसाबादिजों मिजिंथिदों। आरो बेवहाय जोंनि हालामनि जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ, बिथांमोननि जोङो हेफाजाब नागिरगोन आबा बिथांमोना हेफाजाब होगोन होननानै जों मिजिंथिदों। बयबो मिथिगौ जे बिरगोस्रि हारिमु आफादा जोंनि बे खाथि खालानि बर' रायजोफोरनि गेजेराव मोनसे खौसेथियै लाखिनायनि बिथिङावहा खामानि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो बिखौ गोख्रोङै मावलांनो हागोन होननानै मिजिंथिदों। बे फैगोन जानोखि सानथामनि हाबाफारि, बे सानथामनि हाबाफारियावहा जोङो बायदिसिना हारिमु बादायलायनायनि लोगोसे हारिमु दिन्थिनाय आरो लोगोसे जोंनि हानजा सुरनानैहा जोंनि हारिमुखौ दिन्थिनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो बयबो रायजो राजानि सिगाङाव जोंनि जायनाखि बर'नि हारिमु, बे हारिमुखौ दिन्थिनो थाखाय जों नाजागोन आसा मिजिंथिदों। बयबो जोंनि रायजोफ्रा फैनानैहा बेयाव बाहागो लागोन आरो जोंनि
हाबाफारिखौ मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव बयबो हेफाजाब होगोन बेखौनो मिजिंथिदो आरो बे बिथिङाव जोंनि बांगाय आफादा गोख्रोङै खामानिफोरखौ मावलांगोन होननानै जायखौ आसा फारिदों आरो आं इयुनावहा जोंनि थाखा फैसानि खौरां दोङो बा थाखा फैसा खांनायनि खौरां दोङो जोंबो जाहाथे जोंनि रायजोफ्रा जोंनो हेफाजाब होयो बेनिफ्राय गुबुन गुबुन जेनोखि जोंनि जायनाखि माबानाय सिरिबां बे सिरिबांखौ रैखा खालामनायनि बिथिङावबो जोंनि रायजो राजाफ्रा हेफाजाब होगोन बेखौनो मिजिंथिदों बुंबाय आरो मा मा बिथिङाव जोंनिया गेलेनायबो थागोन गेलेनायनि बादायनाय थागोन बिदिनो मोसानायनि बादायनाय थागोन आरो रोजाबनायनिबो बादायनाय थागोन लोगोसे जोंनि जेनोखि हारिमु बा हानजा सुरनाय बे हानजा सुरनाय हाबाफारिया थागोन आरो जोङो गुबुन गुबुन जायनाखि खनगिरि बे खनगिरिफोरखौ हांख्रायनानै लाबोनाय जागोन आरो बिदि इलिसा बर'खौ जोंनिया कनफार्म जानो फैगोन बे आरो बिनि बादैबो निकिताजों जगाजग खालामदों गुबुनजोंबो जों जगाजग खालामदों दासिमबो जोंना कनफार्म जायाखै आरो बे हिसाबैहाय जोङो माबायावहा साननैयाव जोङो गुबुन जायगानिफ्राय हांख्रायनानै लाबोनाय जायनाखि खनगिरिफोरनि द्वारा हारिमु आफादखौ लादों हारिमुआव जायनाखि बिलिफां बे बिलिफांखौ खुंनो लादों आरो लोगोसे गुबुन गुबुन सानफोरावहा जोंनि खाथि खालानि जेसेबांनाखि खनगिरिफोर दङ मोसागिरिफोर दङ बिसोरखौ लिंना लाबोनानैहा बेयावहा बाहागो लानायनि थाखाय खाबु होगोन आरो जोङो देग्लाय जिहेतु रुपाथि मायथाइ बे रुपाथि मायथाइयाव जों जाहाथे बांसिन हान्जाखौ जोङो मोसानायाव बाहागो लाहोनो हायो खमैबो जोङो हान्जा मोनजि हान्जाखौ जाहाथे बाहागो लाखिनो हायो बेनि थाखाय जोङो नाजादों आरो थांखि लादों आरो बिनि बांसिन जुदि हायोब्ला जों बेखौ जाफुंसार होनो थाखाय बयबो नाजागोन आरो बाखि गुबुन गुबुन बिथिंफोरखौबो जोङो लिटारेरि बादायलायनाय होगोन आरो जोंनिया गांसे खुगा लाइसि दंखायो बे बिरगोस्रि होननाय बे खुगा लाइसिखौ देग्लाय समायनायै जों साजायनानैहा दिहुननो थांखि लादों आरो बेखौनो जिहेथु मोनसे दा जिहेथु जोङो जिहेतु गोदानै पार्क जादों आरो बे एसे जोंनिया आइबिनिया एसे जायगायाव थेक जायो आरो एसे दै जायो दैनि प्रब्लेम जायो अखा हाबाथाय दै जायो बे दैया सेमोनबो दै जादों बे दैनि थाखाय जोंहा बाहाय एसे प्रब्लेम जायो आरो माने हाबाफारिफोरखौ जाफुंसारनायाव देग्लाय जिहेतु गोदान पार्क जादों बेवहा बे पार्कखौहा आर्ट फिलिं खालामनायदां बे आर्ट फिलिं खालामोबा बेवहा आरो जिहेतु गुवार जायगा बाय सिकुर जायगा बे हिसाबैहाय जों बेयाव लाबोनाय जादों आरो जिहेतु जोंनि नियारेस्ट बर' गामिफोरबाबो जों बेयाव खाथि खालायाव दङ बे हिसाबैया जोंनिया बांसिन समायना जागोन होननानै जों सानदों आरो थाबाय दिनै बरेसराव बिरगोस्रि हारिमु आफादनि रुपालि मायथाइ फालिनायनि जि माने मावखुलि बेखेवनाय बे बेखेवनायाव हाबाफारियाव मानगोनां जोंनि बिटिसिनि EM महेस्वर बसुमतारिया जोंनि बे मावखुलिखौ बेखेवना होबाय बिथांनिसिमबो साबायखर थाबाय देग्लाय जोंहा रुपालि मायथाइ बिरगोस्रि हारिमु आफादा बे रुपालि मायथाइयाव माने जिरायलायनानै बयजोंबो रायज्लायनानै माने रां रुफा रायजोनिफ्राय एसे डनेसन बिनो थाखाय माने जिरायनो थाखाय जोङो मोनसे मावखुलि लादों दिनै बेखौ जों बेखेवबाय गासैबो रायजो राजाखौ गुरैयै खावलायनाय जायो जे बे रुपालि मायथाइयाव माने गासैबो माने सहजग खालामो माने हेफाजाब खालामो रुपालि मायथाइखौ मोजां खालामनो थाखाय थांनाय बारफोरावबो बिरगोस्रि हारिमु आफादा मोजाङै माने प्रग्राम जाबोदोंमोन देग्लाय बेनिख्रुइ बांसिननिफ्राय बांसिन रुपालि मायथाइ माने फालिनो थाखाय माने रंजानो थाखाय जों गासैबो थाग-थियारि खालामबाय दा जोंहा थाखा फैसानि बाथ्रा दं बे थाखा फैसानि बाथ्रायाव आं बुंखाबाय जे रायजो राजानिफ्राय जोङो एसे जोङो डनेसन बिसायनांगोन गासैबो सहजग खालामनांगोन आरो रायजो राजाखौ बे रुपालि मायथाइयाव गासैखौबो बाहागो लानो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय